खुलुमबाय फिन खेबसेबाव आरो आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जासिहरबाय। जों न'निफ्राय फैबाय आरोना रुमाव सिलिगुरियाव फैफिनबाय। बैसागु जानो थांदोंमोन, फैनो बादोंमोन नाथाय मा खालामनो सुटि जोब्बायना फैनांगौ जाबाय। आरो दिनै बोरायनाबो माने मा होनो रिभिउ दं आरोना डक्टर। स' जों बेयावनो थांनो नागिरदों दायो सिलिगुरिनि दिसान हस्पिटालाव। स' नायलांबाय थादों नोंथांमोना, आं जेसांखिनि हायो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। दिसान हस्पिटालाव आरोना बहुत मोजां साब सिखन आरो प्राइभेटआथ' साफा जाखायो नालाय। स' नायलांबाय थादों नोंथांमोना, दिन्थिलांसै आङो जुदिहे आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो ना मा होनो। अट'आव फैबाय जोङो, अट' लिंहरबाय नालाय अट' गाखोनानै थांसै दायो। बोरायाबो दङ, बिदिनो रिभिउ दं आरो बोरायनि। माटिगारा मोनफैबाय जोङो, नाथाय बिराद ट्राफिक, बेखिनियाव बिराद ट्राफिक। सारियालि गोलैयो नालाय आरो मेन टाउन थांनाय लामा नालाय बिराद ट्राफिक जायो माने। बिराद लाम्बा लाइन गोजानसिम। बेयो बालासन ब्रिज बै नुहुरनाया माने थांनाय फैनायनि सुबिदा दंमोन, खिन्थु गेजेराव बायदोंमोन आरोना। जों फैनायनि अक्ट'बर मान्थआवमोन नामाथाय, अक्ट'बर मान्थआव माने बायनानै माने वान साइडल' खारहोबाय आरोना, हजोंनिफ्राय फैनायखौल' खारहोबाय, ओमफ्राय थांनायखौ नैबेथिं डाउनथिं खालामना होबाय आरो गाहायथिं लामा बानायनानै। नैबेयाव बे बालासन ब्रिज बारखांनाय लोगो लोगो बेयाव एकदम खालि फुलनिल' आरोना, फुलनिल' बाजार दङ। टाब मोनो मोजां मोजां आरो मोजां मोजां फुल मोनो, इनडुर प्लेन्ट मोनो मोजां मोजां। खालि बिबारनिल' बाजार जायो आरोना बेयाव, बेलेग बाजार जेबो गैया। टाब आरो बिबार फुलि, दंफां फुलि बायदिसिनानिल' बाजार जायो आरो। जोंनि साइडआ गाहायथिं, ओमफ्राय बै गोजौथिं नेपाल थाङो आरोना, बेनो इन्टारनेसनेल हाइवे आरो नेपालाव हाबहैग्रा लामा। बै नुहुरनाय बिल्डिंआवनो जों थादोंमोन आरो नैबेयाव बोरायखौ एडमिट खालामनाय समाव। नैबेनो जाहैबाय नर्थ बेंगल मेडिकेल कलेजनि मेन इमारजेन्सि गेट, माने जों थानाय बिल्डिंआ एकदम फ्रन्ट साइडआवनो आरो बे मेडिकेल कलेजआ। बैलाय नुहुरबाय जों फैनाया आरोना, बेयावनो फैदों जों दिसान हस्पिटाल। बोराया बेयावनो माने 9 दिन एडमिट जानानै दंमोन आरो जोंहा एक्सिडेन्ट जानाय समाव। दिनै रिभिउ दङ बोरायनि, बेयावनो फैदों आरो जोङो। बिराद गिदिर हस्पिटाल प्राइभेट, बे मेडिकेल कलेजजोंनो खाथि आरोना। नैबेनो मेन गेटआ, हाबबाय जोङो दायो। नैबेनो मेन हाबनाय लामाया आरो, ओमफ्राय बे रिसिपसन। डक्टर फैथ'वाखैमोन नालाय दसे नेबाय। जोङो एसे लेटैनो फैखादोंमोन ना, ओंखायनो बारा गोबाव नेनांदिया आरो। नैबे जाहैबाय नौका घाट दालां आरोना, बे दिसान हस्पिटालनि सानजाहा ससे फैनानै बे दिसान हस्पिटालनिफ्रायनो नुहुरो आरो बे नौका घाट दालांखौ। मार्केट जादोंमोन, ईद दंना गाबोननिफ्राय, एकदम पुरा जरदार बाजार जादों आरो ईदनि। ओमफ्राय बैथिं ससे थांबानो माबा मोनो, हंकं मार्केट मोनो, हंकं मार्केट सिगाङाव। ओमफ्राय नै बिथिं जाहैबाय मा होनो कर्ट मर आरो, बिथिं कर्ट थाङो नैबे लामाया, सिलिगुरि कर्ट।
जा गोबाव नेनांबाय जों ट्राफिक जानानै लादों थांदों मालाय मना भर्ति खालामनानै ईदनि बाजार जोङो गमालि मार्केट थांगासिनो आन्दाय सोङै थांगासिनो दं सिया बेसे गोबाव नांबावगोन होनबाबो थांबाय थानोसै आन्दायजोब्बाय लामाखौनो फार्स्ट खनसे फैदोंमोन होनबाबो आन्दायबाय आरोना खनसेल' फैबा आन्दायोना गोदान जायगायाव मोनफैबाय जोङो आन्दाय जा आन्दायखाबाय आयौ नै बेयावनो फैदोंमोन जों बेयाव फैनायावनो जा आन्दायबाय खल' बोराया हाबग्रोथोंसै जा आन्दायनांगौ आन्दायखाबायना दिनै मायाव हाबैदों जोंसो मिथिगौ आरो ऐसे सीट लगा के और सांस लगाना पड़ेगा ऐसे ये आगे ये होता है अच्छा ये लगाना मतलब इसके ऊपर सॉक्स लगाना है ये पहले ये लगाना पड़ेगा इसका ऊपर वो जो सॉक्स बनाएंगे वो लगाना पड़ेगा अच्छा दो चीजें हैं अच्छा देखें दो चीजें हैं ये इस्तेमाल किस ये दो चीजें हैं जी सर ये किस लिए लगाया जाता है स्क्रीन को सेट में लाने के लिए अच्छा ये तो स्क्रीन हो जाता है ये मतलब इसको ऐसे लगा के रखना है हाँ कितना देर हम ऐसे रूम में है तो मैं तो ऐसे चल सकता हूँ रूम में ऐसे प्रैक्टिस करते रहता हूँ ये हमें तो वो लगा के प्रैक्टिस कीजिए अच्छा उसको लगा के प्रैक्टिस कीजिए इसको खोलना नहीं है जाना है तो जूता लगा के जूता लगा के जाइए अच्छा ये जूता के लिए खास करके जूता तो लगा सकता हूँ इसका ऊपर जूता का कुछ भी लगा सकते हैं अच्छा ये नहीं लगाने से भी चलेगा ये नहीं उन डॉक्टर का भी बोल रहा था हाँ 1 महीना नेक्स्ट रिव्यू तक तो दिया है पहनने के लिए ठीक है ठीक ज़्यादा देर तक लगाने देता है सर वो कितना दिन तक लगाना है वो आपने जो अभी जो देगा ये हम देंगे कम से कम 5-6 महीना आप इसको सॉक्स 200 लीजिए हाँ मेजारमेन्ट लानो नागिरदों माने आथिं जखाजोंसो बानायो नालाय मेजारमेन्ट लादों आरो दायो बे आथिंनि जखाजोंनो बानायगोन इसका आपको करीबन 2500 रुपया पड़ेगा जी 2000 दोनों मिला के नहीं एक का ये जो जेल है ना हाँ ये वाले 2500 अभी नहीं आपको माप दे के करना पड़ेगा बनाना पड़ेगा फिर लेने आना पड़ेगा जेल जो है वो तो उससे नहीं आप मतलब लगाने से कोई भी लगा सकते हैं कुछ भी हो सकता है लेकिन